Nei, माबा माबा ए 2025 थांबाय नालाय दा 26 औ हेल' गाइस दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बरायहरबाय गोदान बोसोर 1 तारिख 1 जानुवारिनि बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोदान बोसोर 2022 मायथाइनि गाहाम हामलायथि बावहरबाय आरो ना गाइस नैबे दरसेया बिराद गिदिर गाइसमोन नैबे स्पेशल जागोन दै नैबे दरसेया ओमफ्राय इथिंजाय नै फोराननायबो दं गाइसमोन नै इथिंजाय रुनानै फोरानगासिनो दं बेखौ दा मोनायाव एवगोन आरो ना गाइसमोन नैबेखौ नैबे मोनजोब्बाय आरो ना गाइसमोन बेनिफ्राय नैबे हालदिगा मोनसे दंबावो आरो ना बे हालदिगा मोनसेया नैबे मोनबानो जासिगोन आरो ना गाइसमोन नैबे मोनखाजोब्बाय अमा हांनाय बे अमा हांनायजोंनो गोदान बोसोरखौ बरायसिगोन आरो ना गाइसमोन आङो दायो हांगासिनो दङ मोनथारसिगोन जोंनाथ' 2025 जोब्बाय दिनैनिफ्राय 2026 जाबाय आरो ना गाइसमोन दायो नै मोनथारसिगोन गाइसमोन बेजोंनो बरायनोसै गोदान बोसोरखौ 1 तारिख 1 जानुवारिखौ गाइसमोन सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला गाइसमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो होमबा आङो ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै आरो ना गाइसमोन 1 hour later गाइसमोन मोनबाय नै हांनाया ओमफ्राय दायो लागायनो नागिरबाय नै बानलुजों दुन्दिया बरिया सामब्राम बानलु दुन्दिया होनानै लागायनोसै आरो ना गोदान बोसोरनि 2025 जोबनायनि 2026 फैबाय नालाय जानानै लोंनानैसो बरायनोसै आरो ना गाइसमोन गोदान बोसोरखौ दायो दखानावनो गाइसमोन न'नि दखानावनो जोंना हांनाया दायो लगायनो नागिरदों ओमफ्राय नै जोंना पार्टिया दिनै माने न'आवनो जासिगोन जोंना पार्टिया बेलेगाव थांजाया गोदान बोसोराव बे गैला माथो अ नैबे जाहैबाय गांखंजों अमा बेदरजों खेनसेनो एवखाबाय माथो लागाव नै बे गांखं दाउ गांखंजों अमा बेदर जोंना दिनै न'आवनो गोदान बोसोरखौ बरायनाय जासिगोन गाइसमोन बेनिफ्राय नै बिथिंजाय एवगासिनो दङ गांखं गोथाव जादों गोथाव संख्रि एसे हरो जानोसै ने दरसे जानायनि र' संख्रि साखिनि दरसेलाय बे गिदिर आंसो दै दरसे साखिनि बेलाय साखिलाय संख्रि नांदों नाखै जाबाय जाबाय राननायदो आं नैबे गिदिर गिदिरा दोन आंनो नैबे आंनि दै गिदिर गिदिरा नैबे गिदिर गिदिरा आंनि नैयो नैबे गिदिर गिदिरा रानदो नै गाइसमोन बेदर हांनाया गाइसमोन हेपि निउ इयारनि दायो माने जोंनाथ' आइटेमा बिराद दं अमा हांनाय जाबाय बयलार गांखं जाबाय आथिं जाबाय दा आरो एवलायबाय नै गाइसमोन नायनो हागोन बयलार हेपि निउ इयार गाइस आयौ मा हालदै संख्रि आयौ मा हेपि निउ इयारनि गाइसमोन नो गाइसमोन गोदान बोसोरनि गोदान मेथाइजों रंजादों मोसादों गोदान बोसोरखौ बरायदों गाइसमोन संगासिनो दङ दायो गाइसमोन एवगासिनो दङ बयलार नै जोंना रंजागासिनो मोसागासिनो दं
न'आवनो दै न'आवनो गासिबो न'आवनो गोदान बोसोरनि न'आवनो रंजादों जोंहा मोसादों गासिबो नोंथांमोना एसे नायनो हागोन माबायदि रंजादों है गाना मा जाखो है मेथाइया बन्द जादों र' माबासो जोंना बक्सआबो नै देन्जार गिदिरखा सोलिसाबदों न'आवनो नालाय सोलिसाबदों आरोना गासिबो नै हेपि निउ इयार माने गोदान बोसोरनि नै एसे रंजाबाय गोदान बोसोरनि माने 2025 थांबाय नालाय दा 26 नै माबाफोर हेपि निउ इयार माबा माने नै मोसागासिनो दं जोंना गासिबो न'नि गोजासो दै बाजै आनै इनिफ्राय जोंहानि माने हम मिनिस्टाराथ' नोंसोर नुबाय थाखायो नै गोदान बोसोरावथ' बयबो एसेबाबो रंजानो मोसानो लुगैयो गोदान बोसोराव बयबो एसेबाबो रंजाखायो मोसाखायो बिदिनो जोंबो रंजादों मोसादों आरोना गाइसमोन समझ रहे हो आयो मा Fiore.